Kubang suku, kubang ranang, anda anu kubang maluang, kubang ranang, তিনি जों আমতলী গোলাঘাটি কনস্টিটুয়েন্সি চেলিখোলা বিসি কয় নম্বর ওয়ার্ড 1 নম্বর ওয়ার্ড চেলিখোলা বিসি সিনি বাইশ খন্নাरानि মনি আতমসা মকল নুगियांगैनै खबर खानायनै जों दिनै आरो फाइसाव गयजाक सिनि DSMनि बिशाल कनभेनार जज ताइसिनि वाइटिएफनि भाइस प्रेसिडेन्ट ताइसिनि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट सिनि दामंगसिं दंगसिनि लिडार्स दं अरनि DSMनि जत लिडार्स दं युथ दं सह सुदिनार फाइजाक बनो जों जे मानसाक जवा फाइगा बनो ट्रिटमेन्टनि बागै बुसखांनि दिनो बनो अपारेशननि दायित्व सोंनानै अरन लोकेल लिडार्सआवबो सावैनाय जों हापानिया डक्टर बाय एपइन्टमेन्ट नावै जों बनो ट्रिटमेन्ट खायना व्यवस्था खायनाय तामनि माले बनो खरकसा बुसाजक अलरेडि मकल स्राय फांसिन नुगिया ना बाय स्राय फांसिन नुगिया ताव बो बुसायखरै दिनै बुसायबोखरै बस मजुरि बनो मकल मजुरि थाङा गो स्रायने सामनायनि बा बनो बागै जों जा मानसा जों दिनै चवा फायखा आरो प्लास बनो बेटार ट्रिटमेन्ट बागै जों चिनादार खायतमो जों हापानिया डक्टर बाय बुदिना आसु दिनै सारिगाव जों जोंनि डक्टर बिरक्त दा बिरक्तना सोंहरनाय बुदिनो मकलनि डाक्टर आसु बनो जागाव जों गायसा गारि खायख्लाङो बनो अपारेशन व्यवस्था माखायनो कारण नखुङाव सोलिनो राननाय बन बागै जों फायजा कारण सुप पेथेटिक मेथड कारण अमाय रोग गोबांमा पेशेन्ट दिनै दिन गोबांमा रोग डिजिज अंख्रि दङ मबो वानाबा सिनजा हठाৎ तमंसा मस मकल नुगियांनि थाङो तो वानाबा सिनजा बेबने नखुंथ सोलिनो नांनाय बन बागै जों फायसा फायजा उबाग्रानि दागि मुंबाय बनकुलो सिनि महाराज दागि मुंबाय बनकुलो महाराज स्टेशन तिब्रा मथा अलवेज दफनि बागै जे जागा चुगिया आबनो जों चुगुनानि बागै जों सोमोन दफनि बागै लायनो हामबाय